उदालगुरि जिल्लायाव सासे सुबुंनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों गंसे गोदान बिसाल मार्केट जोनोम मोनबाय। उदालगुरि जिल्लानि सासे राफोद फालांगिरि मेनन मोसाहारिनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों दिनै गोदान मोनसे बिसाल मार्केट बेखेवनाय जाबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि सहराव फालांगिरि मेनन मोसाहारिनि नाजानायजों दिनै गोदानै बिसाल मार्केट बेखेवनाय जाबाय। बे बिसाल मार्केटखौनो बेखेवनानै होदों उदालगुरि सहरनि मासिगिरि राकेश बर'आ। बाहागो लादों बिसाल मार्केटनिनो सामलायगिरि आरो दैदेनगिरि, लोगोसे बाहागो लाबावदों उदालगुरि सहरनिनो माखासे रायजो राजाफोर। उदालगुरि सहराव मेनन मोसाहारिनि बेबायदि मोनसे गिदिर मार्केट बेखेवनायखौ ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा मोजां मोननानै जोबोद गोजोननाय फोरमायदों। उदालगुरि जिल्लायाव बेबायदि मोनसे गिदिर मार्केट लाबोनो हानाया जोबोद बाख्नायथाव। ओनसोलनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गोजान जायगायाव थांना खामानि मावहैयालासिनो बे मार्केटआवनो खामानि मावनानै जानो हासिगोन। लोगोसे रायजो राजाफ्रा गोजानाव थांनानै नांगौ बेसादफोरखौ बायनो गोनां जायोमोन, नाथाय दा जायगायावनो खम बेसेनाव मोननो हासिगोन होननानै गोजोननायखौ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। दिनै बिशाल निसिना बादि मोनसे मेगा मार्ट ये खुलिनाय जाबाय, अपेन खालामबाय, बेखेवनाय जाबाय दिनैनि दिनाव। बे उदालगुरिनि थाखाय मोनसे मोजां बाथ्रा आरो लोगोसे एन्टायार बर'लेण्डनि थाखाय मोजां। मानोना बिटिआर एकर्डनि उनाव सुक्तिनि उनाव दिनै रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे समखा दंमोन कि दिनै एक्सुवेलि गोजोन फैयाखै आरो दिनै मोनसे साइन दिनै बिशाल मेगा मार्ट बादिया दिनै मोनसे गावसोरनि रिटेल आउटलेट मोनसे खुलिनानै उदालगुरि बायदि जायगायाव दिनै थारैनो जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव मोनसे गोजोननि परिबेक मोनफैबाय आरो लोगोसे दिनै रायजो राजाया फ्रिलि भाबे बेरायनो हागोन, बाजार थाजार खालामनो हागोन। बे मोनसे गोजोनथावनि मोनसे बाथ्रा होननानै जों बुंगोन आरो लोगोसे दिनै जोंनि अनेक गथ'फोरा थांनानै बाहारफोराव गुबुन ओनसोलाव थांनानै स्टेटनि आउटआव थांनानै रायजोनि माने बाहाराव थांनानै बेफोरबायदि खामानिखौनो मावहैयो, सेल्समेननि खामानि मावहैयो, सिकिउरिटि गार्डनि मावहैयो। अत्यन्त दिनै उदालगुरि बादि मोनसे जायगायाव जोंनि डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार क'क्राझारनि उनाव मोनसे एमार्जिं मोनसे टाउनशिप होननानै जों बुंनांगोन। इयाय दिनै गंसे नङा गंनै नङा प्राय गंब्रै लगे मल आरो बिशालानो गथायखे देरसिन होननानै आं बुंगोन। बेबायदियाव दिनै गोबां जोंनि ओनसोलनि गथ'फोरखौ मोनसे एमप्लयमेन्ट जेनेरेट खालामनानै सिकिउरिटि गार्डनि मोनसे गावनि सोलिनो हानाय मोनसे माने एमप्लयमेन्ट मोनदों आरो लोगोसे दिनै सेल्समेन हिसाबै आं अनेक नुबाय। सेल्समेन हिसाबै दिनै सेंग्राफोर दङ, सिख्लाफोर दङ, बिथांमोना दिनै मेट्रिक पास खालामनानै हायार सेकेन्डारि पास खालामनानै न'खरनि अबस्थाया मोजां नङा, अत्यन्त न'खरनि अबस्थाया मोजां, खामानि दामानि नागिरहैयोमोन आरो बेफोरबायदिनो किसुमान दालालनि चक्रआव गोग्लैनानै बिथांमोना मोजां परिबेकखौ मोनामोन। नाथाय दिनै गावनि ओनसोलावनो खमसे आं नुदों 50 जननिफ्राय 50 जनसो मानसिफोरा दिनै एमप्लयमेन्ट मोनदों, संस्थापन मोनदों आरो जोंनि थाखाय बिराद मोजांनि बाथ्रा होननानै बुंगोन आरो लोगोसे आं दिनै उदालगुरि मिउनिसिपाल बोर्डनि सासे चेयारमेन हिसाबै आं बेखौनो बुंगोन दिनै जों 1 स्टार मोनसे टाउननि थाखाय जोङो इतिमध्य दरखास्तखौ जों होनाय जादों आरो 1 स्टार मोनसे टाउननि सिकिउरिटि मोननोबा बेफोरबायदि बिशाल बादि जायगाया बिशाल बादि मोनसे मेगा मार्टआ उदालगुरियाव खुलिफैनायाव जोंनि मोनसे सहाय आरो आं सानो थाबैनो जोंनि 1 स्टार केटेगरि जों मोनगोन। किसुमान खामानि जों मावनो दंबावो, बिखेखै जोङो जोंनि पाब्लिक इउटिलिटिस होनो जोंनि इउरिनेलनि खोन्था बाहाराव उदालगुरि टाउनाव फैबा मोनसे इउरिनेल बादि मोनसे इउटिलिटिस खालामनो थाखाय मोनसे परिबेक गैया। जों इतिमध्य बिटिआरआव जों लिरहरदों। इतिमध्य जों सानो गंथामसो जों जुदि माने मडेल लेबरेटरि मडेल इउटिलिटिस मडेल इउरिनेल जों जुदि मोनोबा स्मार्ट इउरिनेल जों बुंनो थांदों आरो स्मार्ट इउरिनेलखौ मोननो थाङोबा दिनै जोंनि उदालगुरिनि जिथु केटेगरि 1 स्टाराव मोननो थाखाय बहुत सहाय होगोन होननानै बुंदों। आरो आं दिनै उदालगुरि बायदि जायगायाव मोनसे गुरुत्तपुर्ण जायगा उदालगुरिया जाहैबाय दिनै नर्थ इस्टआव एक साइडआव जोंहा अरुणाचल दङ आरो एक साइडआव जोंहा भुटान दङ आरो लोगोसे
जि लामा दङ बेखौ दिनै जों जुदि बरपेटा थांनोबा क'क्राझार थांनोबा बेंगल थांनोबा बिखेखकरि जुदि तेजपुरनि सनितपुरनि लखिमपुरनि जगपुरनि या डिब्रुगड़नि मानसिफोर थांनोबा जोंनि बायपास जानानै उदालगुरि बायपास जानानै तामुलपुर थांनो हायो आरो बिराद सर्ट 20-30 किल'मिटार सर्टेज फैयो आरो लामायाबो हाइवे जेसेबां मोजां लामा गैया जोंनियाव बे लामाया जाफुंदों आरो दा बेनि थाखाय दिनै विशाल मेगा मार्टआ फैदों जोंनि थाखाय मोजां। बहुत अच्छा लग रहा है हमें, हमारे बिल्कुल मार्केट में एकदम आराम होगा, हमें बहुत सुविधा होगी। कोई भी घर का सामान चाहिए कुछ भी चाहिए आराम से ले सकते हैं, उसके लिए गुवाहाटी नहीं जाना पड़ेगा, अपने शहर में अपने गांव में। कपड़े लेके नहीं गया? अभी लेंगे, अभी बस आए हैं ओपनिंग में, अभी घूम रहे हैं। दिनै आं मोनसे बहुत गोजोननाय मोन्दों उदालगुरि रायजोफोरनि थाखाय, जिहेतु जोंनि बे मोनसे फिसा जायगायाव मोनसे विशाल मेगा मार्ट फैनाया बहुत माने जोंनि थाखाय गौरब होननानै बुंनो हायो। मानो होनब्ला जोंनि बे जायगायाव बहुत माने मानसिफ्रा माने गिनाय फैदोंमोन, जेनेबा हर सान गिदिंनो हाया मानो हाया, खिन्थु जोंनि बे मोनसे डेभेलपमेन्ट बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय जेरैबायदि जोंनाव मोनसे सान्ति फैदों, बे सान्तिनि उनावहाय दिनै मानसिफ्रा सबबो माने बेयाव 11टाबो 12टाबो मानसिफ्रा गिदिंनो हायो, जेबो मोनसे माने गिनाय भाब गैया। बे हिसाबै माने जोंनियाव दायो गोजान गिदिर गिदिर कम्पानिफोरा फैनो थाखाय नाजागासिनो दङ। बे हिसाबै आंबो मोनसे माने आंनि नाजानायाव मोनसे विशाल मेगा मार्टखौ आं लाबोनानै गावखौनो गाव बिराद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा उदालगुरि रायजोफोरनि थाखाय आंबो माबा मोनसे मावनानै देखायनो हायो नामा, आंनि सिन्ताधाराया बिदिनो। जिहेतु जोङो जोंनि जायगायाव जोंनो डेभेलप खालामनांगोन, जों बायदि मानसियानो बयबो जोंनि मोजांनि थाखाय जों हास्थायनांगोन। बेखायनो आं दिनै जोंनि उदालगुरिफोरनि रायजोफोरनि थाखाय आं मोनसे आंनिफ्रायबाबो आंबो मोनसे माने मोजां खामानि मावनानै देखायनो हागोन होननानै आंबो मिजिंथिदों। आरो जों रायजोफोरनि थाखाय मोनसे बिदिनो सानफ्रोमबो अराय सम जोङो उदालगुरिनि डेभेलपमेन्टनि थाखाय जों सिन्था खालामनानै जों खामानिखौ मावनांगोन होननानै आङो दिनै बेखौनो आसा खालामो। बेहाय बर' आरो गुबुन गुबुन हारिनिबो गोबां दङ, बेसेबांसो? आङो दा बेयाव जोंनि लकेलनि मानसि हिसाबै जोंनि फार्स्ट प्रिपारेसन जोंनि बर'खौनो होदों। बेनि उनाव जोंनि जायगायाव माने बर'ल' नङा जाहैबाय, आदार कास्टबो दं, नेपालि दं, हारसा दं, मिक्स हिसाबै आङो लानाय जादों। खिन्थु बांसिनानो जोंनि बर' मानसिखौ आङो बेयाव माने चान्स होनाय जादों। टटेल जों बेयाव 30 जन माने लानाय जादों, बाखि आरो बिसोर फुराना वार्कारफोरखौ सोनाय जादों। बेहाय मा मा माने बैसोनि बैसोआ बेयावथ' माने उन्दैनिफ्रायनो माने गिदिरसिम दङ। बेयाव हिन्जावसानिबो दं, हौवासाफोरनिबो दं, आरो न'आव जानाय लोंनायनि दं, आरो न'नि पर्दा सर्दा गासै न'नि आइटेम गासै मोननाय जागोन आरो बेयाव। मा फोरमायनो सानो रायजो राजाफोरखौ दिनैनि तारिखआव जेरै अपेन जाबाय? रायजोफोरखौ आं बेखौनो फोरमायनो नागिरदों, बयबो फैनानै बे मोनसे विशाल मेगा मार्टखौ नायनानै बयबो हाबफैयोब्ला, बयबो बाजार खालामबा बयबो बेखौबो आङो हांख्रायहरदों, बयबो फैनानै खनसे नायफैनानै नोंसोर मोजां मोनब्ला बायनो हागोन। आरो बहुत खम रेटआवनो नुदों आं, बेयाव बहुत खम रेटआवनो मोननो हागोन। जिहेतु थाव गोथाङा बाहेराव जेरै 200 टाका बेयाव 150 टाकायाव मोननो हायो, बेखायनो जोंनि रेटफ्रा জিলাবাসীৰ কাৰণে এটা শুভ খবৰ বুলি ক'ব লাগিব। আৰু সমগ্ৰ জিলাখনতে যি বিশাল মেগা মাৰ্ট এই ব্যৱসায়ী যি প্ৰতিষ্ঠানখন আচলতে আজিৰ পৰা ইয়াত শুভ আৰম্ভণি কৰা হৈছে। আৰু এইটোৱে চুবুৰীয়া ৰাজ্য অৰুণাচল, ভূটান আৰু অসমৰ উত্তৰ প্ৰান্তত বিশেষকৈ BTEDত মানুহে আগতে কৈছিল যে দিন ৰাত ইয়াত আহিব নোৱাৰে, বন্দুক বাৰুদৰ ঠাই বুলি মানুহে এতিয়াও অলপ তুচ্ছ তাচ্ছিল্য কৰা দেখা যায়। কিন্তু তেনে ক্ষেত্ৰত এটা আমূল পৰিৱৰ্তন আহিছে জিলাখনলৈ সমগ্ৰ BTEDতে। আৰু এই আজি তাৰ এক আৰম্ভণি বুলি ক'ব লাগিব। আৰু বিশাল যি মেগা মাৰ্ট এই প্ৰতিষ্ঠানখনৰ জৰিয়তে ব্যৱসায় বাণিজ্যৰ ক্ষেত্ৰত এটা নতুন দিগন্তৰ সূচনা হৈছে আজিৰ তাৰিখৰ পৰা। আৰু আমি ওদালগুৰি জিলাবাসী হিচাপে খুবেই গৌৰৱ অনুভৱ কৰিছোঁ। আৰু ৰাইজকো এটা আহ্বান জনাইছোঁ, সকলোৱে ইয়ালৈ আহক, কম দামত ভাল উন্নত মানদণ্ডৰ যিবিলাক সামগ্ৰী সকলোৱে ক্ৰয় কৰক, তাকে আশা কৰিছোঁ। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना SSC, बैंक PO, बैंक क्लार्क, बैंक SO, UPC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन।
बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-2026-133 9101-536360 700-2026-133 9101536360